ini 3 tarik Mei 2021 ni salo yang Khumulung ni je bazar no ba hati no sing clean khanya bagai sing social work khlainya bagai sing khlailai jonggo tam ni hite tabok coronavirus ni pie to sini nogana jini tai bazar area bebak no abo clean tonga nango sing aboni bagai sing प्रत्येक बरक न मास्क बसुं थुबलायके बेलायके हामनाय बाजाराव थानो थाखाय जारनिफां खालायके मास्क जों व्यवहार खायै जों साक साक न भाइरास निफ्राय काटिना बागै जों जतन जाते नों लायनो ताइचुबा लायनो गाव हाइवान सुबिना जों खमुलुं बाप्तिस एसोसिएशन नि दिनैनि अस हाल जों तामनाय ससियेल वार्क बाजार परिष्कार खायै बाजार न क्लीन खायनो नांगौ नै जों वान सुबै जों सियां खमुलुं बाप्तिस एसोसिएशन नि borok sing palke khailai tabo sing bazar poriskar khlai jangbo tai clean khlai jangbo gawan bagai ang koinyamu jongo jotono sing subalai khabak sawan suna thangsa kai o samona sing jam ki sawan asna berakhina hamba Belakang hambai tini fungkusang zorawo sini ketangkai turno tamangkai suno ketang tono tini sak zorabi ni samgo basai tongna ni zorak hamromane bagai tai belakang hambai maro tini sini oro khumlung baptist association ngai KBA boro tini oro social work hai ke sini oro ni bazar no sini dungole hatino je saf sutra khanya ni bagai borok agugi phema bagai belakang hambai sung saimano bazar ro to je dini je dili moilar jomogo Ge amno nogi borok omno agugi phaima bagai belai ke hambai mia sarigo borok amno apply khaikya je nong ni bazaro जों किसा सापाय खाया नंके अब बेलाय गाहाम खबर न रुफायदि अनि जों बंनो साका आबाकेन बरमिया लेटार मान बिसिंति जों बाजारनि प्रेसिडेन्ट बेसालायाखौ इन खायके चाव होनै जों बंनो खारिमानि जागा सोंथिनि फुङा सिसिन बाजै फायका और बेलाय बरक बांखा बेलायखा खापां सांगो अबा हायके नुगै बरक ससियेल सार्भिस हायके समाजनि बागै अबा हायके साखारि सामखायमानि बागै जों बाजार बेलाय क्लीन नु खाताव बरक सामखायमानि परे आमबागै बंनो हामबाय रोसिनि रिकल्पाय अबा हायके न दाबो अबरंनो नुगै दंनाय रक सिनि गोबांमा लुकुरक असंसारनि लुकुरक जे साफ सुथरा खायथिनि रग हायके बुनो सुबा थिनि रग आगुगि फायखांके अबा हायके न कायतनि जों सिजाकनाय अबा हायके न बरक जे आगुगि फायमा हाय अबा हायके न लुकुरक साफ सुथरा न गाना गिनि साफ सुथरा के तनै जाते जों नुगै दङ दाबो कोरोना भाइरास रग अबा हायके गोबां बेक्टेरिया भाइरास रग अबा हाय रुगि रगंगो जों साफ सुथरा के तनै हांकाय अबनो सोरङै सिनि लुकुरक वते साफ सुथरा के तंनान बागै जों साकथालायनो फायदि ताय आं बंनो ते कायतन थानि सुरनाय बरक अबा हायके न तिनि जे साउं तांमा हायके न उल रग बसिनि द फाय बागै सिनि गोबां लुकुरकनि बागै कायतनो बसखां तनै अबा हायके बरक ते साउं खालायमानथों अरन लिडार न कायतते हामरे खायथों नि आं बंनो बागै सुरिसानो ताय आं आनि सिनि मंके आं बाजार कमिटिनि सेक्रेटारि मिस्टार उत्तम देबबर्मा अ दुंगले हातिनि सेक्रेटारि आसुमा हामबाय Gudal baik kan kata. Belai ke hambai anggo Dukmali market committee ni president Bishendra Deborma Khumulung Baptist Association ni toraf theke chino hatio
তিনি সাফাই অভিযান তিনি হাতিনো নাইথক নুকথকে পরিষ্কার খেতনাनि बागै बरक তিনি আগক फाइमानि बागै जों दुगमाली मार्केट कमिटी ताई दुगमालीनि समस्त व्यवसा खायनायरंनि तरफ थेके खुमुलुं बैप्टिस्ट एसोसिएशन संनो बेलाय बेलायके हामबाय ताई कृतज्ञता जानांगौ अबाहायके थिनांगौ बरक ताइबो ओ एसोसिएशन थिनांगौ ताइबो अमाहायके सामुं गाहाम ख्लायथुं ताइबो बरकनो चुबाथुं जों कायतनि थानि सुरिनाय ताई अब बादेबो केबिए बादेबो जे कोनो संस्था যদিও হাতিও সমস্ত বরক নিকগ্ন কাহাম নিকগ্ন ওয়ান সগৈ আগগৈ ফাইকে जों बरक नब वेलकाम जानांगौ बरक ब भाइके फाइथुं ताई आं कइनाय दिनिओ जों सिनि हातिओ बेलायके ओ केबिएनि सिनि ताकुक बुकुक जों सामुं खायमानि जों नुगै आसले जों हातिओ जे पाइफाल ख्लायनाय सिनि ताकु बुखुरं बां बेलायके कयनामु संग अबाहाय पासापासि समाज सेवक बा कोनो एसोसिएशन से अमाहायके सिनि हातिओ सामुं गाहाम ख्लाय दं भाइके कै जों सिनि हातिनो नायथक नुकथके तन्नानि बागै बोसोक जराते जों सेक्रिफाइस खायनो नां बा जों कस्त ख्लायनो नां बा जों अर खातिनो नां आबो जों जतन सिनानि नांगौ एवं आगामी दिनो थिनांगौ ओ हातिनि जत पाइफाल ख्लायनो रगबो ताइबो आगगै फायनाय सिनि हातिनो नायथक नुकथके तन्नानि बागै ताई खुमुलुं सहरनि कायसे सहरनि बाजार रूपे ओ हातिनो तिसानानि बागै जों जतनो ताइबो आगग फायानो हनै आं बिश्वास खालायो आसोकनो सानाय हायनोहाय सिनि केबिए संनो खाकसांमा हामबाय ओ फुं जरानि याफारो ताई हायनोहाय कृतज्ञता याफारो बरक थिनांगौ माहाय ताइबो सामुं गाहामो साक साकनो थेफाथुं जतनो हामबाय जों दिनै आरो खुमुलुं बैप्टिस्ट एसोसिएशन नि जे नाय तंनाय रक बं तरफ থেকে जों आरो दिनै साफाई अभियान खालायखा अ साफाई अभियान खालायमाखै अमनो जे खुमुलुं बहुत आंदोलन खालायनाय अ खुमुलुंनो जों माखा ससासित जिला परिषदनि हेडक्वार्टार हिसाबै अ ससासित जिला परिषदनि जे हेडक्वार्टार खुमुलुं अरं माबाय मसिनि बेलाय तंथको ताई अ खुमुलुंनो तै जों गर्व खालायो त्रिपुराव मसिनि शहर मसिनि त्रिपुरा सरंनि तंखर कतर आमबागै जों अ तंखर कतरनो अ खुमुलुं बैप्टिस्ट एसोसिएशन नायनिरंनि बिसिंथै जों मन साफाई खालायनाय अ खुमुलुं सहरनो जों परिष्कार परिच्छन्नता नाय नायथक खालायतनाय मने चिनि अभियान का कीप खुमुलुं क्लीन चिनि अभियान आबाहाय जों मासो वाइसा वाइसाखौ जों आरो अभियान खालायनाय सामुं खालायनाय अ खुमुलुंनो बाहायखौ जों परिष्कार परिच्छन्न खालायतनाय मान तामनिखौ जों सायमानो त्रिपुराव जत सहर तंमारक बियां दारथि कुपलुं हामिया चित्राबाय किन्तु जों खुमुलुंनो दारथि अर्थात आबर्जना मैलाबाय कुपलुंखौ तनानै जों मुसुंगिया मने जों परिष्कार परिच्छन्न खालायतनो मुसुंगो त्रिपुरानि बिसिङाव एकटा क्लिनेस सिटि थों आबो जों नायो आमबागै दिनै जों साफाई अभियान खालायो नंना हामबाय आसाबो जेन फाइनाय सालगो सिनि जारि दंनाय हामबाय न
Kaitor bonono subana Buino hamjak ma tongkhe Kaitor bonono hamjak na Buino khairok ma tongkhe Kaitor bonono khairok na Buino Sawahai hanai hamyani ago sunai ro kai to ni hawa boro habanta mangala Jesus sawahai hanai hamyani ago sunai ro kai to ni hawa boro habanta mangala borok ni man thai kurui kha borok ni sakat bokurui kha borok ni man thai kurui kha borok ni sakat bokurui kha buino subama tongkhe Kaitor bonono subana Buino hamjak ma tongkhe Kaitor bonono hamjak na Buino khairok ma tongkhe Kaitor bonono khairok na Buino ruma tongkhe Kaitor bonono runa Jesus sawahai hanai kaham ni ago sunai ro kai to ni hawa boro ni banta tongo Jesus sawahai hanai kaham ni ago sunai ro kai to ni hawa boro ni banta tongo borok ni tong thai tongo borok ni sakat botongo borok ni tong thai tongo
sokat botongo buino subama tongke kaitor bonono subana buino hamzat ma tongke kaitor bonono